हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ दिनै गोदान भिडिअ बरायबाय दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव इम्पर्टेन्ट MCQ नि भिडिअ लाना फैदों दै बेनो जाहैबाय BTR नि जानो गोनां फरेस्ट डिपार्टमेन्ट आरो आसाम पुलिस आरो BTR नि जानो गोनां ग्रेड 3 नि थाखाय आरो गुबुन गुबुन कम्पिटिटिभ एग्जामफोरनि थाखाय दिनैनि बे भिडिअआ हेल्पफुल बा इम्पर्टेन्ट जागोन दै लोगोफोर बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनिफ्राय स्किप खालामालाबा जोबजासिम नायलांबानो जाबाय नोंथांमोना हेल्प मोनगोन बिनिफ्राय सिगाङावनो आं मोनसे खोथा बुंग्रोनो हास्थायदों जायफ्रानाखि आसाम पुलिसावहाय जे फिजिकल टेस्टआवहाय बिथांमोना सेलेक्शन जानानै दं आरो गोबाङानो मार्कखौहाय मोजां मोनदों बुरजा मोनदों आरो गोबाङानो मार्कखौहाय एसे गाहायाव बा खम मोनदों बिथांमोना दा बिथांमोना गोसोआवहाय मोनसे कुइसन बा डाउट जानानै दङ दै आङो रिटेन टेस्टनि थाखाय जे सेलेक्शन जागोन ना जाया बा काटअफआव गाखोगोन ना गाखोआ बिथांमोननि गोसोआव बे मोनसे कुइसन जानानै फैदों बा डाउट जानानै फैदों दा आं बेखौनो बुंनो हास्थायदों लोगोफोर जे काटअफआ गुबुन बोसोरनि बायदि अल आसाम नङा नालाय माने डिस्ट्रिक्ट वाइज नालाय जेन' गाहायबो थांनो हानाय जानो हागौ आरो बेनिखायनो नोंथांमोना काटअफखौहाय साना लाबा गोसोआव डाउटखौहाय लायालाबा नोंथांमोना दानिफ्रायनो रिटेन टेस्टनि थाखाय नोंथांमोना स्टाडि खालामलांबानो जाबाय मानो होननानै बुङोब्ला जेब्लानाखि रिजाल्ट एनाउन्स खालामगोन नोंथांमोना जुदि काटअफआव गाखोयोब्ला नोंथांमोना टाइम लस जागोन दै नोंथांमोना हास्लाबनाय नङा बै समावहाय स्टाडि खालामहैनो रिटेन टेस्टआव जिरायनो अब्ला बै समाव नोंथांमोना बिराद लस जागोन टाइम लस जागोन बेनिखायनो आं खावलायदों दानिफ्रायनो नोंथांमोना जे रिटेन टेस्टनि थाखाय काटअफआव गाखो नोंथांमोना दानिफ्रायनो स्टाडि खालामलांबानो जाबाय जुदि नोंथांमोना बे रिटेन टेस्टनि थाखाय नोंथांमोना काटअफआव गाखोआबाबो गुबुन गुबुन एग्जामफोर फैगासिनो दं नोंथांमोना बेनि थाखाय प्रिपेरेसन जानानै थानो नांखागौ नालाय बेनिखायनो नोंथांमोना दानिफ्रायनो स्टाडि खालामलांबानो जाबाय आरो आङो बे चेनेलावहाय बे MCQ नि भिडिअ लाबोबाय थाखायो नोंथांमोना चेक खालामनो हागोन आरो दिनैबो लाना फैबाय अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ जागायदिनि बेवहाय फार्स्ट कुइसनाव दङ which layer of the atmosphere is the close to the earth's surface बेयाव बुंदों बारमण्डलनि बबे थोरफोआ बुहुमनि सा बाहागोजों खाथिसिन दा बिनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय अप्शन नाम्बार C दै लोगोफोर ट्रपोस्फियार बे ट्रपोस्फियारानो बारमण्डलनि थोरफोआवहाय बुहुमनि सा बाहागोजों खाथिसिन सोमोन्दो गोनां नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय दायो नेक्स्ट 2 नाम्बार कुइसनखौ नायनि बेवहाय दङ Which day is celebrated Assam Police Day in Assam? आसामाव बबे सानाव आसाम पुलिस सान फालिनाय जायो होनना बुंदों दा बिनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय अप्शन नाम्बार D दै 1 अक्ट'बर 1 अक्ट'बरावनो आसाम पुलिस डे आसामाव फालिनाय जायो दायो नेक्स्ट 3 नाम्बार कुइसनखौ नायनि बेवहाय दङ Who has the record to set foot on the moon for the first time गिबि खेब अखाफोर सायाव आगान सुरनायनि रेबगान्थि सोरनाव दं होनना बुंदों दा बिनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय अप्शन नाम्बार C दै नील आर्मस्ट्रं बयबो मिथिखायो बेखौ गोरलैखा जे अखाफोराव गिबियै आगान हैजेननाय बेनो जाहैबाय नील आर्मस्ट्रं आरो इन्डियानिफ्राय सोर अखाफोराव आगान हैजेनना होननानै बुङोब्ला राकेश शर्मा आरो बेनिफ्राय हिन्जावफोरनि बा आइजोफोरनि गेजेराव सोर अखाफोराव आगान हैजेना होननानै बुङोबा कल्पना चावला बेखौबो गोसोआव लाबानो जाबाय नोंथांमोना नेक्स्टखौ नायनि बेवहाय दङ What is the name of Assam Governor आसामनि रायजो खुंगिरिनि मुङा मा होनना बुंदों दा बिनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय अप्शन नाम्बार B दै लक्ष्मण आचार्य दायो नेक्स्टखौ नायनि बेवहाय दङ 5 नाम्बारावहाय सिखना जोहोलाव नेशनेल पार्क इज लोकेटेड इन व्हिच डिस्ट्रिक्ट अफ आसाम सिखना जोहोलाव हादोरारि हाग्रामाया आसामनि बबे जिल्लायाव दं होनना बुंदों दा बिनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय अप्शन नाम्बार C दै लोगोफोर क'क्राझार आरो चिरांनि गेजेराव दङ बियो सिखना जोहोलाव नेशनेल पार्कआ दायो नेक्स्ट कुइसनखौ नायनि बेवहाय दं 6 नाम्बाराव Who was the first tea garden planter in Assam? आसामाव गिबिसिन साहा बागान गायग्राया सोरमोन? साहा बागान गायग्रा बा साहा बिफां गायग्रा गिबि खेब आसामावहाय दा बिनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय अप्शन नाम्बार A दै लोगोफोर मनिराम देवानानो आसामनि गिबिसिन साहा बिफां गायग्रा बा गायग्रोनाय सुबुं दायो नेक्स्ट कुइसनखौ नायनि बेवहाय दङ
Who was the first Assamese actress to win national award under the Best Actress category? साबसिन फावखुंग्रि थाखोनि सिङाव हादोरारि बान्था मोननो हानाय गिबिसिन असमिया फावखुंग्रिया बा सोरमोन? फावखुंग्रिया बा फावखुंग्रिया जानांगौमोन बे फावखुंग्रिया सोरमोन? दा बिनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय अप्शन नाम्बार डी दै लोगोफोर मलया गस्वामी बेनो जाहैबाय फार्स्ट बेस्ट एक्ट्रेस केटेगरियावहाय बिथाङा बान्था मोनदोंमोन। दा एसामिस फिल्मावहाय बयनिफ्राय गिबिसिन एक्ट्रेसा सोर होननानै सोङोबा बियो नैबे जागोन दै सी नाम्बारा आयदायाव हेन्डेकिउ। दायो 8 नाम्बारखौ नायनि बेवहाय दङ Which village of Assam is famous for terracotta? आसामनि बबे गामिया हानि दो दोख्ला बानायनायनि थाखाय मुंदांखा होननानै सोंदों। दा बिनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय अप्शन नाम्बार ए दै लोगोफोर बेखौहाय स्टार मार्क होनानै लानाया मोजां लोगोफोर मानो होननानै बुङोबा बे कुइसना इम्परटेन्ट नै बे आसाम कम्पिटिटिभ एग्जामफ्रावहाय फैयो दाख्लि जे एडिआरइआवबो बे कुइसना फैदोंमोन बेखौ गोसोआव लाबानो जाबाय जे आसामनि बबे गामिया हानि दो दोख्ला बानायनायनि थाखाय मुंदांखा होनना बुंदों बे गामिया जाहैबाय आसारिखान्दी आरो बियो धुब्री डिस्ट्रिक्टआव दं दै लोगोफोर धुब्रीयावहाय गोसोआव लाबानो जाबाय मालाबा डिस्ट्रिक्टखौ सोङोब्ला नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय धुब्री डिस्ट्रिक्ट। बे आसारिखान्दी गामियाव 90%नि बारा मानसिफ्रानो बे हानि दो दोख्ला बानायनाय खामानिखौ मावो बिनि थाखायनो अल आसामावनो बे आसारिखान्दी गामिया हानि दो दोख्ला बानायनायाव आसाम सरकारजों फेमास होननानै गनायथि मोनदों। बेवहाय दं 9 नाम्बारावहाय इन आसाम ए सोर्स अफ हट वाटार स्प्रिं इज सिटुएटेड इन आसामाव गुदुं दैनि फुंखाया बबेयाव दं होनना बुंदों। दा बेनि कारेक्ट एन्सारा अप्शन नाम्बार सी दै अरां वाइल्ड लाइफ सेंचुरी। नेक्स्टखौ नायनि बेवहाय दङ श्रीमन्त शंकरदेव वाज बर्न इन द इयार होनना बुंदों श्रीमन्त शंकरदेवनि जोनोमा बबे बोसोराव जादोंमोन। दा बेनि कारेक्ट एन्सारा अप्शन नाम्बार सी दै 1449 आरो जुदि बिथांनि थैनाय सानखौ सोङोबा नैबे जागोन डी नाम्बारा 1568 आव बिथाङा थैदोंमोन श्रीमन्त शंकरदेवा। दायो नेक्स्टखौ नायनि बेवहाय दङ द फार्स्ट एसामिस मेगाजिन अरुणोदय वाज पाब्लिश्ड इन द इयार होनना बुंदों आसामनि गिबिसिन लाइसि अरुणोदया बबे बोसोराव सेबखांजादोंमोन होनना बुंदों। दा बेनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय अप्शन नाम्बार बी दै 1846 आवहाय अरुणोदया पाब्लिश जादोंमोन। नेक्स्ट 12 नाम्बारखौ नायनि बेवहाय दङ हु गेव द स्लोगान इनक्विलाब जिंदगी इनक्विलाब जिंदगी स्लोगानखौ सोर होदोंमोन होननानै सोंदों। दा बेनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय अप्शन नाम्बार ए भगत सिं बे भगत सिं बिथाङानो इनक्विलाब जिंदगीनि बे मोनसे स्लोगानखौ होदोंमोन गोसोआव लाबानो जाबाय। दायो नेक्स्ट 13 नाम्बारखौ जोङो नायनि कुइसनखौहाय 13 नाम्बाराव दङ इन हुइच अफ द फलोइंग स्टेट इज द हर्नबिल फेस्टिवल हेल्ड एनुवेलि गाहायनि बबे रायजोआव बोसोरफ्रोमबो हर्नबिल फेस्टिवल बा फोरबो खुंनाय जायो होननानै सोंदों। दा बेनि कारेक्ट एन्सारा अप्शन नाम्बार डी दै नागालेण्डआवहाय जायो बोसोरे। दायो नेक्स्टखौ नायनि 14 नाम्बारावहाय बेवहाय दङ द आसाम दिवस इज सेलेब्रेटेड अन होनना बुंदों आसाम दिवसखौ बबे दिनाव फालिनाय जायो होनना बुंदों। दा बेनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय अप्शन नाम्बार सी दै 2 डिसेम्बर माने 2 तारिख डिसेम्बरावहाय प्रत्येक इयारावनो आसाम दिवसखौ फालिनाय जायो बा आसाम दिवसनि दिना 2 डिसेम्बर। दायो नेक्स्टखौ नायनि 15 नाम्बारावहाय दङ हाउ मेनि ब्रिज आर देयर अभार द रिभार ब्रह्मपुत्र अफ आसाम आसामनि ब्रह्मपुत्र दैमानि सायाव मोनबेसे दालां दं होननानै बुंदों। दा बेनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय अप्शन नाम्बार सी 6 दै लोगोफोर नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय बे बुरलुंबुथुरनि दैमानि सायावहाय गासै 6 बा 6 दालांफोर दङ आरो बावैसोनि उनाव गंनै बारायबावसिगोन दै नोंथांमोना बेयाव नायनो हागोन बेनो जाहैबाय फानबाजार टु नर्थ गुवाहाटी बियो आन्डार कनस्ट्राक्सन बेयो खामानिया सोलिगासिनो दङ दाबो कमप्लिट जायाखै आरो गंसेया जाहैबाय पालासबारि टु
सुवालकुसि बेबो आन्डार कनस्ट्राक्सन बेनि खामानियाबो सोलिगासिनो दङ आरो बे दालांनि नामखौ मा दोनगोन बेखौहाय दानो बुंनो हाया दै देनां जेब्लानाखि कमप्लिट जागोन कनस्ट्राक्सन कमप्लिट जागोन अब्लासो इन'ग्रेट खालामनायावहाय बेखौ दोननाय जागोन दायो नेक्स्ट नायनि 16 नाम्बाराव बेवहाय दङ The first Assamese film जयमती was released in the year होनना बुंदों गिबि असमिया सावथुन जयमतीया बबे बोसोराव दिहुनजादोंमोन होनना बुंदों दा बेनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय अप्शन नाम्बार बि दै 1935 दायो नेक्स्टखौ नायनि बेवहाय दङ 17 आवहाय Which bridge is longest bridge over the river Brahmaputra of Assam? आसामनि ब्रह्मपुत्र बा बुरलुंबुथुर दैमानि सायाव बयनिख्रुइबो गोलावसिन दालाङा बबे होनना बुंदों दा बेनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय अप्शन नाम्बार डि दै दला सदिया ब्रिज जायखौ जोङो भुपेन हाजरिका ब्रिज होननानैबो मिथिनाय जायो बेबो फैयो दै कुइसना गोसोआव लाबानो जाबाय बबे दालांखौहाय भुपेन हाजरिका सेतु होननानै बुंनाय जायो बेबायदि सोङो कुइसना गोसोआव लाबानो जाबाय दला सदिया आरो बियो बबेयाव दं होनना बुङोबा तिनिसुकिया डिस्ट्रिक्टआव दङ आरो बियो तिनिसुकिया आरो अरुणाचल कानेक्ट खालामो दायो नेक्स्ट कुइसनखौ जोङो नायनि बेवहाय 18 नाम्बाराव दङ हिउएन सां भिजिटेड आसाम डिउरिं द रिजेन अफ हिउएन साङा सासन खालामनाय समाव आसामाव दावबायफैदोंमोन होनना बुंदों दा बेनि कारेक्ट एन्सारा अप्शन नाम्बार सि दै भास्कर बर्मन दायो नेक्स्टखौ नायनि 19 आव दङ इन हुइच हिल टप द कामाख्या टेम्पल इज लोकेटेड कामाख्या मन्दिरा बबे हाजो थिखिनियाव दङ होननानै सोंदों दा बेनि कारेक्ट एन्सारा अप्शन नाम्बार ए दै नीलाचल हिल बे नीलाचल हाजोआवनो जे कामाख्या टेम्पल बियो दङ दायो नेक्स्ट कुइसनखौ नायनि बेवहाय 20 नाम्बार कुइसनावहाय दङ द क्लिनेस्ट भिलेज अफ आसाम इज लोकेटेड इन हुइच डिस्ट्रिक्ट आसामनि बयनिख्रुइबो साखोन सिखोनसिन गामिया बबे जिल्लायाव दं होननानै सोंदों इम्पर्टेन्ट कुइसन नोंथांमोना स्टार मार्क होनानै लानो हागोन बेखौबो दा बेनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय अप्शन नाम्बार डि दै गवालपारा नोंथांमोना मिथिगौ आसामावनो अल आसामावनो बयनिफ्राय साखोन सिखोनसिन जेन गामियाव बिसिनि लामा बिसिनि न' बां खाथि खाला जेरावबो बिसिनाव दाखोर गैया आरो थारमाने बिसोरो दाखोर जायोब्लाबो प्रटेक्ट बिसोरो सप्तायावहाय सानसे बिसोरो बेखौहाय सिबनानै साखोन सिखोन बे गावसिनि गामिखौ बा भिलेजखौ लाखियो दै क्लिनेस्ट अल आसामावनो नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय बियो गवालपारा डिस्ट्रिक्टआव दङ बियो गामिनि नामा जाहैबाय रांसाफारा नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय रांसाफारा बे रांसाफारा गामियानो अल आसामावनो जे क्लिनेस्ट भिलेज होननानै मुंदांखा बा मिथियो आसाम गभर्नमेन्टजोंहाय मिथिजायो गोसोआव लाबानो जाबाय दायो लास्ट कुइसन आं नोंथांमोननि लाबावदों बेवहाय 21 आवहाय व्हाट इज द नेम अफ टलेस्ट पिक अफ आसाम आसामनि बयनिख्रुइबो जौसिन हाजो थिखिनिनि मुङा मा होननानै सोंदों दा बेनि एन्सारखौ आं नोंथांमोननो खोन्थायादै बे लास्ट कुइसन नालाय बेखौ नोंथांमोना कमेन्टआव हरबानो जाबाय सोर साबेसेया हायो कमेन्टआव नोंथांमोना टाइप खालामना हरबानो जाबाय बेनि एन्सारा मा आसामनि बयनिख्रुइबो जौसिन हाजो थिखिनिनि मुङा मा बेवहाय अप्शन नाम्बार ए आव दं भाइरेल रेन्ज बियावहाय माउन्ट थुमजां आरो सियावहाय अरां आरो डियावहाय महादेव नोंथांमोना बेनि एन्सारखौ कमेन्टआवहाय लिरना हरबानो जाबाय अब्ला लोगोफोर दिनै भिडिअआ एसेनोसै नोंथांमोना बे भिडिअखौ हागौमानि नोंथांमोननि लोगोफोरनो शेयार खालामना होबानो जाबाय जेन' बयबो बे भिडिअखौ नायनानै जेन' एसेबाबो मोनसे बा मोननैबाबो बिथांमोना गोसोआव लानो हायो बा हेल्पफुल जानायफोर बादि आरो लोगोफोर भिडिअखौ हागौमानि शेयार खालामदो आरो जायफ्रानाखि चेनेलाव गोदानै फैदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय जेन' आं बेबायदिनो बर' रावजों इम्पर्टेन्ट भिडिअ लाना फैयोबा नोंथांमोना मोननो हायो आरो लोगोफोर हागौमानि गले गले बुंबाय आङो हागौमानि नोंथांमोना शेयार खालामना होबानो जाबाय मानो होनना बुङोबा जे भिडिअआवहाय एसे भिउस फैयोबासो भिडिअ लाबोनो थाखाय एसे मटिभेट जायो नालाय नोंथांमोना बेनि थाखायनो नोंथांनि लोगोफोरनो बा WhatsApp स्टेटासफ्राव नोंथांमोना शेयार खालामना होबानो जाबाय अब्ला लोगोफोर दिनै भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन